ओइ गथ' बबेयाव थांनो नागिरदों नोंलाय? हा? मा खालामनो? मोसौ दोस्लायबोदों? मोसौ दोस्लायनाया माथो आलिसो थाबायबाय थादों नोंलाय? हा? नै मोसौ दोस्लायनाया बेनो जाबाय हनै मोसौसो माबा जालालै बे दे मोसौआ बुखुदो होमबालाय बबे नोंसाना मोसौआ ओइ फाल्थु दे मोसौआ जल्दि दोखु मा मोसौ दोस्लायनो फैनाया जानला मोनला बेलाय जल्दि खुन्थिया माथो नोंखौ मोसौ दोस्लायनो फैनाय बायदि नुवाखैब्रा माबा नाराबारियाव खिनो फैनाय बायदिसो नुदों हा नाराबारियाव खिनो फैनाय बायदिसो नुदों माथो नोंखौ मोसौ दोस्लायनो फैनाय बायदि नुवाखै बबेथिं खागोन मोसौखौलाय माथो नाराबारि माबा खिनो फैनायथां माथांसो नुबायलां नोंखौ बबेथिं खागोन बे नोंसानि मोसौआ नोंसानि मोसौ फिसा नामा दामब्रा ना दामब्रि मोसौआलाय दामब्रि ए माबैसो दं नोंसाना मोसौआ हा बेल' बे मासेल' मानै आइया मा उल्थां फाल्थां बुंबाय थायोलै मानसियालाय दे बबेथिं दोगोन नारा गोरानखौनो जायो नोंसाना मोसौआ मिथिया मा मानसि गोरिब मानसि माबायदि दोगोन नोंलाय माथो गन्द्रायबो लाबोआखै सेन्देल आंनि सेन्देलखौ मोनलाबायो जाम्बा ए जालालै बे मा मालायनि सेन्देल लालाबायनाय आंखौ सिनायो जानो नोङो सोरथो आंलाय होमबालाय आं सोर दे सिनायो नामा नों आंखौ हा थोद नंलाबाया माथोलां आयौ माथो मोसौखौनो दोनो हाया नोंलाय गन्द्राय लाबोनो हायामोन गन्द्राय माबायदि दोगोमोन नों आंनो सेन्देल होआबा माबायदि दोगोमोन नोङो आं सेन्देल होआबा माबायदि दोगोमोन नों आयौ जालालै बिदिबालाय हरदो दंना गैला मोसौआ खास्लायनो अबे बे मानिबाव आयौ थ' होमबालाय सोर थिनहरनाय नोंखौ मोसौ दोस्लायनो हा हारसिंनो फैलाबायदों बिदि मावखायो नामा नोङो हा बिदिनो खामानि मावखायो नामा देला खामानि मावनो मोजां मोनखायो नामा नोङो हा रिंसार दे होमबालाय आंबो दोना होफानोसै नोंनो मोसौआ बेबो आरो नोंसोरनिया ए माबैसे होनदोंमोनलाय मोसौआ माबैसे माब्रै ए मोसौखौनोथ' माबा मालायनि खावलायनासो लाबोबाय नामाब्रा नोंलाय हा नोंसानिखा जानो बियो नोंसानिखा नामालै माथो खावनाय बायदिसो नुदोंब्रा आंलाय मोसौखौलाय गन्द्राय लाबोनांगौबा गन्द्राय नों बिदि आथिंजों दोननो हायाना आथिङा सायाखै नोंना हा ओंहो ओरै नाहरलाय खेबसे ओरै नाहरलाय मानसियालाय हाथाय गेसाव गोजा नामाब्रा माथो गोसोम सोमसो नुहुरबाय आंलाय ओइ मोसौ गोसोम बायदि माबा हाथाय गोसोम सोमसो नुहुरबाय माथो आं नोंखौ हा गुफुरसो आयौ नोंसानि न'आलाय बहा बबेयाव दाहाय नुगोन बेनिफ्राय नुहुरगोन ना नुहुरा बबे बैयो ओइथिं नुहुरनाया ए जाबायना मोसौ दोस्लायनाया जायाखै आरो दंबावो नामा मोसौआलाय अबे बैलाय अ इयो होमबालाय लायबावदो बेखौबो
ओइ बहा थांबावनो हा मोसौ लायबावनो दे लाबो लाना फै खोद मोसौआ सौगोन नामाब्रा हा हालौवोना हालौवा मोसौआलाय हालौनो रोङोना रोङा हालौनो रोङा दाबो हालौनो रोङाखै ए माथो मोसौआलाय गिदिर गिदिरथार दाख्लैबो मारा नायनो आबैखौ संनो नागिरदों मायाव दाख्लैबो मारा मा होनोमोनलाय माइब्राखौ नारा माबादोंमोन ना सौनो नागिरदों ओमफ्राय ए मोसौआ एसे गाज्रिलै ना होमबा ना मोजां ओमफ्राय अबाव दोनगोन नोंलाय बेखौलाय दालाय लांदो होमबालाय